फाननायनि गेजेरजों बे कमिटिया जे मोनसे मोजां सिद्धांत लादोंना बै माखासे एनायै नांनानै थानाय न'खरफोर बिसोरनि थाखाय एसे एसेब्लाबो न'खराव हेफाजाब होनो थाखाय रां एसे एसे अनसुंथाइ होनो थाखाय नालाय माबे लांफैदो लटारि नै 100 मालिक जागोन बै एसके कयस' টাকা ফরচুনার আছে বহুত দামর দামর গাড়ি আছে মামা প্রাইস তো নিজের কপালখন চাবলৈ মন হয় তেনেহলে আনি পেলাই এটা লটারি লব 100 টাকা মাত্র 1 জানুয়ারি 22 তারিখে খেলখন হ'ব এটা দুনিয়াকে প্রাইস আছে কোনোবা যদি 2025 ত নিজের কপালখন চাবলৈ মন হয় তেনেহলে 100 টাকা পেলাব নিজের কপালটো চাই লব लाजिनायखौ गारनानैब्लाबो ना उदैया सुथियो जों द बाजाराव फैदोंमोन ओमफ्राय खैला मैला बाजाराव सोमदोन फंबाय लास्ट खोथा जीवनावथ' नों बेफोरबायदि बाजाराव माल फानफेराखैमोन बेनो फार्स्ट टाइम ओमफ्राय लाजिनाय मोनदोंना मोनाखै नों एसे एसे लाजिनाय मोनो दे थं जिरायनानै फाननाया ओमफ्राय ओरैबायदिखौ सानदोंना सानाखै नोङो आं मानो दिनै बाजार गेजेराव मानो बेफोरबायदि लटारि फाननानै जानांगौ मा साननाय फैदों नों बिनि सायाव बेनो जाहैबाय माने लटारि फाननांनानै बे फाननायनि गेजेरजोंनो साननाया बे मा होनदोंमोनलाय नों कुइसना लटारिखौ आं जे दिनै मानो फाननांखो लटारि फाननांनायासो लटारि फाननायनि गेजेरजों बे कमिटिया जे मोनसे मोजां सिद्धांत लादोंना बै माखासे एनायै नांनानै थानाय न'खरफोर बिसोरनि थाखाय एसे एसेब्लाबो न'खराव हेफाजाब होनो थाखाय रां एसे एसे अनसुंथाइ होनो थाखाय नालाय बेनि थाखायनो जोंबो माने गोसो गुदुं जानानै जोंबोथ' थाखा फैसा हैनो हाया जोंबो गैजायै मानसि नालाय दा बेनि गेजेरजोंनो जोंबो एसे हेल्प होनो सापर्ट खालामनो थाखाय जाहाथे लटारि टिकेटआ मोजां नांनानै बै न'खरसिम गैयै न'खरफोरनिसिम माने एसे सौहैनाय बायदि अनसुंथाइया सौहैयो जाहाथे सौहैयो लाजिनाय भाब फैयाखै आरोखि फैयाखै लाजिनाय भाब फैयाखै आरो जों मिडियानि गेजेरजों बार फोरमायबोबाय थाखानाय जादों नालाय गुबुनाथ' ओरैबायदि सानबावगोन हनै ससियेल मिडिया ओंखारग्राफोरा माथो लटारि फाननानै जानांदों लटारि टिकेट फाननानै जानांदों मा बुंहरगोन बिदि नामा बिदि नङा लटारि फाननानै मा सोबाय नांगौमोन नामा सोजोब्बायमोन ना हानफिननानै आं जायखिया बेनो आरो आङो साननाया जेबो नङा माने खिन्थु सोरबा बायदिया बेखौहाय बिजनेस रोखोमैहाय एजेन्टफोरा मावो जेन'बा नांगौ सोरबा बायदिया फाननानैबो होनांगौ फानग्राबो नांगौ बायग्राबो नांगौ नालाय लटारि कमिटियाथ' गावसोरनो फानजोबनानै फोजोबनोबो हायाना टिकेटफोरखौ बे हिसाबै सोरबा बायदिनि थाखाय बिजनेसबो जायो हेफाजाब होनायनि गेजेरजोंनो गावबो एसे हेफाजाबखौ मोनफिननाय जिहेतु बेहाबो न'खर थायो जायफोरा फानो लटारि फानग्राफोरा बिसोरबो एसे हेल्प मोनफिनो फाननायनि गेजेरजों बेनि गेजेरावनो माबा मोनसे खारन सम होदों बोलो होदों नालाय बेबायदि आरो हामबायसै एसके नोंथ' दिनै बिराद फाननानै होबाय दै थारमाने आंनिया बे आरो जेनेबा जोंथ' मालाबाबो लटारि फानफेना आदा माने जोंनि आखायाव बोरैबा थाबथोङोब्ला बिदि बायदिनावसो थायो ओमफ्राय गोबाङानो लाबाय दा 2025आवहाय सोरनिबा खाफालाव अट'स्कुटि नांनोबो हागौ आरोखि फरचुनार गारिफ्रानो कार गारि प्राइसआथ' गिदिर गोजाखा आल्ट्रा बास मा बास दा बेखायनो जों फानबाय आरोखि जेनेबा जोंनि आखाइनिफ्राय नांलाहै अमुकनिफ्राय लादोंमोन नाम थायो दा बेखायनो एसे मोजां मोनदों आरोखि आंबो मालिबिथा बाजार बागमारा बाजार फैगासिनो दङ गाबोन समफोरनि गेजेराव बाजाराव लोगो मोनगोन सोरबा बाजाराव गांसे बुक लानोब्ला बाजाराव मोनगोन आरोखि रेडि जानानै थाखा गाबोन थांगासिनो दङ ओमफ्राय नोंथांनि खाफालाव साननो हागौ आं एथ'ग्राब लाबोबाय सिगांनिफ्राय माथो जाया होननानै खिन्थु बबे समाव नोंनि खाफालाव लिरदों नों फाथा मोननाय आरो देरनायखौबो नुवा जोबनायखौबो नुवा आरोखि दा बेनिखायनो बे 2025आव नोंथाङा खेबसेब्लाबो नाय नोंनि खाफालावहाय फट'स्कुटि नांनोबो हागौ आरोखि दा बेनो आरोखि आंनि बुंनांगौआ हामबायसै फंबाय ओमफ्राय साननो हागौ सोरबा बायदिया है लटारि होननानै खिन्थु बे लटारि लानायजों अबेबा बिनि सिगाङावहाय सासे ब्रादारा बुंलांखाबाय नों सोरखौबा सहाय हरनायबो जागोन आरोखि दा बेखायनो जोङो बयबो गांसेब्लाबो लानानै नाय आरोखि बे 2025आवहाय एसके फंबाय नोंनिसिमबो हामबाय बिनि चेनेलखौ फल' खालामनानै हो जायफोरा नायसनाखै बिनाव बिराद मोजां भिडिअ लाबोयो बहाबा माने एक्सप्लर माने जायगा खोन्थायो बियो मोजां भिडिअ लाबोयो फल' खालामनानै हो आंनि एसके बड' ब्लग जेसेबांनाखि फल'वार्सफोर दं
ओमफ्राय नैबे आदा अफ्रे दैमारिनि चेनेलखौ फल' खालाम बर'जों बर' सापर्ट होलायनांगौ मालाय हारिफ्रा नाय माबायदि सापर्ट होलायो दा बयबो जों गावजों गाव सापर्ट होलायनांगौ आरोखि आंनिफ्रायबो आं खावलायनाय आरोखि दा बेखिनि आरो थ' बारा गोलाव खालामला नामा जोबनायखौ माबोरै बुङोमोनलाय मा जोबथारनायाव लास्ट इन्डिंआव अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय थ'सै